Hello everyone, बयखौबो बराय हरबाय दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव ओमफ्राय नै बिराद आथुर जाबाय आङो आथुरबाबो ब्लगखौ लाना दोननो मोनबा गोजोननाय मोनो जिहेतु ओमफ्राय दा आङो नै सानजौफुनि संगासिनो दङ नै लाइ मैगं ताजा ताजा एकदमबारे लाइजों ओमफ्राय नै लाइजों बे नाखौ संनो नागिरदों थाव इसे होदोंमोन आङो ओरैनो इसेल' होदों आरो ना एसे एवना लानोसै बिनि उनाव दै होनानै नाखौ हरनोसै आरो ना लाइजों ना जानो लुगैदों दिनै ओमफ्राय ओइ मा खालामदों नोंसोरो बा सानैबो इनो साहायाव जिरायनानै मबाइल नायगासिनो दङ आंहा बेयावनो लाइखौ सायनानै लांबाय नै साहायाव जिरायनानै बेखिनियावल' जनो जि मोजां बार बारबाय थायो नालाय मनु जोंहा सानैबो लोमजानाय हा इसोरफोर मा जागोन मनुआबो लोमजो खाज्रो माइसुं बेरफावजोबदो गरमबो नालाय एसे लोमज्रो खाज्रो जागासिनो मनुआबो बेथ' मैयानिफ्रायनो दाखालिनिफ्रायनोखा किसायसा मनु मबाइल खिसिरि संना होबाय आरो ना फुङावनो जाबाय खिसिरि ओंखाम उखैयाखै मनु भात खाबि खिसिरिखौनो होफिननांगोन इनो ना नै दैखौ मगसे हरनोसै आरो ना जाबाय नाखौ होना होखाबाय आं लोगोफोर खोबना होनोसै ग्लब ग्लब गोदौबाय थाथोंसै सर दै गांनानै थाना लांसै दै गांखादो दैखौ लोंना लानोसै आं आयौ बापरे एकदम गोजोन मोनलायबाय आरोना दासो दै लोंनानै जि गरम सान्दुङा थिं थिंथार गरमनि खोथाखौथ' मा बुंबावनो ओंख्रियाबो मोनसिगोन आरोना गोदौगासिनो दङ ओमफ्राय आरो मोनसे खामानि दंबावो आंहा हासबेन्डआ दै गुदुंजों दुगैगोन ना मागोनथाय दै गुदुं फुदुंनांगौ आंहा र' सोंहैग्रोनो आङो दुगैला दिनै दै गुदुंजों एसे मोजां मोनदो होन्दोंमोन होननायालाय होमबाबो सोंना नायनोसै आङो दै गुदुंजों दुगैबा दै गुदुं फुदुंना होनोसै दै गुदुंजों दुगैगोन नामा होनना सोंदों माबा जोंख्लाबजोब्बाय मानसियानो गरमसो फुदुंनांगोन ना मोजां मोनदों दिनै एसे मोजां मोननायखाय दै गुसुजों दुगैनोसैलायनो गरम दै गुदुंजों दुगैनो बाथारबाय जाहैबाय मैया दुगैबायना दै गुदुंजों ओमफ्राय बाबायनो आरोना दै गुसुजोंनो एसे लुस्रगोन होनबाय ओंख्रिखौ नायहैलायनोसै आंहा ओंखामाबो मोनसिगोन एकदम ग्लब ग्लब गोदौगासिनो ओंख्रिया एसे रानबावनो होबावनि र' एसे जबनो होबावनि ओंख्रिखौ नै एकदम जबहोबाय आङो थेब थेबनो संबाय बांद्राय लाव लावबाथाय गोथाव जायाना ओंखायनो एसे थेब थेबल' बानायबाय आरोना मोनबाय नै मालाय मा होनो बिबैया लाबोदों आरोना आइया लाबोदों मुनुनि थाखाय गोदान गस्ला लाबोलायबाय मालाय नै बा मुनु मोजाङानो सं एसर मर হয় ক मुनु नै बुजाबाय ए फिथाजों बुबाय हनै नो
गानहोनाय नायनाय नाय माइलाय मा फिथा लाबोदों नाय नायनि वाव लावदुम फिथा एफा बुरजा एसे जानि नोंनिखौनो मानो गाबफ्रावबाय थायो बा ओइ नापाय बोरैबा सेबना होयो sang ayo apa wow menu rohai itu bisa nang apa menu boria boria muzang nude menu boria thank you ko abuk thank you listen ko thank you फिथाखौ खुगायाव मखा-मखि सोना लानानै होननो रोङाखै मनु थेंक इउ को आबु थेंक इउ नै आंना लोगोफोरा माबा मा होनो आलु भाजा एवनायानो आलासि फैनानै एसे खामबाय आरोना एख' नङा होमबाबो जाजागोन नै बांद्राय खामाखै आरोना ओरैनो खामस्रो जादों ओमफ्राय आलासियानो जाहैबाय बांद्राय गोजाननि नङा नै खाथिनिसो मेरि नोंखौ बामनानै आलु भाजाया खामजोब्बाय औ hey माबा आं मिरिनासो रायलायबाय दङ र' मिन्थिना आया आखाइखौ हमना बोखारलायनो नाने मेरे बिराद नाहरखायो बिमायखौ नुबा बामजानो लुगैदो आरो इयो सानैबो इन्टारभिउ होनो थांदो नामाब्रा मानि हो मानि नो मिरिना आब'निखौनो गेलेथ' नोङो इसर इयो सासे इयो आयै गोलैबाय आयै गोलैदो नायनायखौ होजानो गिखोना माखैलै आया एसे होनि दे दसेल' गेलेगोन इयो लाङाना मालाय गावहाबो दंखायो एसेमान गेलेनो होनि दे अ जा मुनुआ मोजांखा ना मिरिना हामा मुनु जनो होनांगोन ना मिरिनाया जनो नागिरदो सेराव जनो होनलायथारा र' इयो मुनु হয়ফাদি মইনা হয়না আমারহে মইনা হয়ফাদি আমারে হয় তুমি যেনেকা আমার হয় হিও আমারে হয় জ মিরিনা বহাই ফজনাय जयना जवा मिरिनाया लादोंमोन मेरि जनो होबाय जनो होआखैमोन आब'आ अयै खानायखौ बख'सिगोन इनो दे आं ओंखाम एसे जाना लानि जथ' मा जाख' खोनादों फैदो ओंखाम खुरबाय आङो नै आलु भाजाया मोनबाय फुंनि ओंखामखौनो जायाखै दाबो जबा जथ' दे नै इयो माबा मा होनो हरनि नारजिजों ना फुदुंनायमोन आरोना ना ससे दङ हासबेन्डनो होबाय आङो होनानै आंगायलायो आं इ दाउ मानैसोखौ भगबान जाबाबो हान्थि गैया ओरैबायदि माने आदार होखाना दोनबाबो इसिङावसो मा मोजां मोनो हाबफैबाय थायो जादों माबार हा गेल घरत ओंखाम संनो थांबाय मालाय गेल घरत गेल भात बनाबा नै इखो मुलाखो मैद्रु जानो नागिरदों आरोना लोगोफोर माबाया मा होनो जबायानो सायना गालांजोब्बाय आरोना जि बुरजा नै रुनांसिगोन आङो इखो एकदम आलु दरनैसो होनानै जि गोथाव रुनानै जानोसै गोरलै ना मुला मैगं काय मामी गेल घरत मामाও गेल मामिও गेल मिरिनाও गेल ভাত বনাবা গেছি ভাত नै एकदमबारे संनायानो संनाय आरोना लोगोफोर दायो आङो बेदर एवगासिनो दाउ बयलार एवगासिनो दङ आलु सालु जेबो होआखै गाव गोजा एकदम फ्राम एवनोसै बेखौ दसे एवफ्रामबावनानै दै होनोसै आरोना आङो ओमफ्राय पुरा फ्राम बानायगोन इखो ओमफ्राय आरो नै फारसेथिंजा नै एकदम दालि ग्लब गोदौगासिनो दङ संनायानो संनाय जि गरमखा माबा दंमोनहाय र' आलुखौथ' होनो बानानै होखायासै आं अ नै टमेट' थाइनै दङ नै खो होगोन ना होआ जाबाय आङो होबाथाय मोजां जागोन ना जायाथाय बयलारजों होबाबो दायो दसेनि होगोनहाय दानो होथ'आ